खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बराय हरबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नै लोगोफोर आंनि बिराद गिदिर खाग'हायै मुला बागान नायनानै लादो। मुलानि मैगं थिलिखौ नायदो। नै मा खालामनो लोगोफोर फोदोंमोन अखा मोनबायना फोनायावनो जा अखा मोनखाबाय फोनायनिफ्रायनो मोजां जायासै लोगोफोर एकदम बोरैबा रानथें सेरें मेरें जाजोब्बाय। आरो बैथिंबो नायलाय नै बैथिंबो लाइ फोदोंमोन नै बेयाव मुला फोदोंमोन बेयाव नै दा मुलाखौ बेनिखौ जाजोब्बाय हाग्रा जाजोब्बाय। आरो बैथिंबो लाइ फोदोंमोन लाइआबो मोजां जायासै अखा हानायखाय। आं नोंथांमोननो दिन्थिनानै होनि नै नै नायनो नै बोरैबा जाजोब्बाय नै ओइफोरो एकदम अखा हानायखायनो बोरैबा जाबाय। दा बेफोरखौ फुजोबनानै गोदान गायगोन। बिनिफ्राय नै गायनो जोंहा हाया बांद्राय हासार गैया नालाय नै हासार बायनानै लाबोदों आङो। सान्दुं दुंबाथाय अखा गानानै सान्दुं दुंनो हाया एसे रानबा हासारखौ होनानै आरो गोदान फोफिननोसै। नोंथांमोननो मा फैयो इयुनाव दिन्थिगोन लोगोफोर। आं दा नै मुलाखौ खानोसै। मुलाया मोजां जायाखै। मुथासे जाबाय नै गोलैलायबायसो नै मुथासे जाबाय। नै बे लाइ मुथासे जाबाय आरो एसे खाबावनोसै। नै थोबाय मानसियाबो एसेल' नालाय बेखिनियानो जोंनिया थोबाय जाबाय मुला खानाया। मोनसिगोन दालिसो बे एसे थाव होगोन। पियासा सिङाव माबा दं बेमारि पियास।
motor ini motor bisa kan kayaknya mau saya yang mulai ke bangkret saya layar mulai ke bangkret saya kabur deh saya motor akar kalau deh. Kapan nih? Ini Nantinya pas kuno, artinya iya, pas kuno iya tuh hal desa kan, udah mudah-mudahan bisa kalah kan kesana. Bang, mereka nggak tak bisa. Hai, jadi sih tempat kuno. Baik, sebay nih yang nak, namanya grandar nih. Kangen saya lakukan sebay. Masa bukan, nah, nih kedang menggunakan mana bisa kan? Patut sih, transport lama aku saya. Coba lah telepon sih. Nih, patut nak ready, nah patut. Ketahu saya. Nah, hajeng. Handu kedang sampai mana nih boleh? Ketahu saya. Baik, ready sahabat. Simple mula bhaji. Motor, alu, mula. Di gas bondo. Engkau ready sahabat. 10 thang thron nalah. Deng deng, नाय लोगोफोर आंनि आइटेमा पुरा रेडी जाबाय दा जोङो जानोसै बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौबो दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।